जोंहा बुंनो गोनां जेबो गैया समजों लोगोसे गासैखौ नुलांगोन सोरजों दा जों क'क्राझाराव दङ मैयानो फैदोंमोन आरोना दा जोङो बङाइगाव थांनि जाय बुरि दङ जोङो ओरै थांसै आरो दा बङाइगाव माने फैफिनगोन बेयावनो माखासे मानसिफोर लोगो हमनो नागिरदों सोरबा कन्टेक्ट खालामदों आङो दा फैफिननोसै दा जों बङाइगाव थांना फैगोन आरो माखासे खामानि दङ जोंनि मेन फैनायनि टारगेटआनो बङाइगावसोखा ओमफ्राय दा जों बङाइगाव थांना फैनोसै ना मा बुङो जायगा नायनो फैबाय आरो बुरिया क'क्राझारखौनो नुफेराखैनो ओंखायनो फैबाय आरोना क'क्राझार देखायफैबाय दा जों बङाइगाव थांनानै फैनोसै आरो जोङो जि जायगायाव फैदों बङाइयाव बेयाव मोनफैबाय माने आयुर्वेदिकनि माखासे मुलिनि सायाव फैदों आंनि देहानि थाखाय दा जों मोजां गाज्रि सिङाव थांनानै खबर लानि थारैनो हामारा हामारा माखासे बे बुस्थुफोरखौ बा बिनि मुलिफोरखौ बेबहार खालामखानाय मानसिफोरबो थानो हागौ फोरमान मोननायथ' भिडिअ गोबां देखायदों एसके बड' ब्रादारनियाव नाथाय दा जों खुद सोंनानै नायगोन सोरबाफोर दङब्ला आरो गैयाब्लाबो जों जाय हरग्रा बिथांजों जों मोजां गाज्रि सावरायनानै नायनोसै ना हाबलांनि दायो नै ओरैजाय दं थारमाने नै बेवहाय बिनि नटिसा बेनो आरोना नान्दि आयुर्वेदिक स्ट'र आयुर्वेदिक दुखान होननानै लिरना होदों आरोखि सोलि जों दा सिङाव हाबबोबाय दादा हा एन्टि ब्रह्म हनिपुर डिस्ट्रिक्ट दा बिथांनि स्ट'रा बेनो बिथांमोना नायनानै लानो हागोन नै जों मोजां गाज्रि सावरायलायगोन ओरैनो बाहेरनिफ्राय फैनाय रावबो गैथ'वाना आदा गैथ'वानो आदाया बर'बो रोंगौ बर'थ' स्पस्ट' अलप खबर पारे मथा मथि पारे बर'थे कयदिबि ओरैनो नोंथाङा मा मा बेमारखौ फोसाबनो हायो खुलुमबाय बेमाराथ' बे डक्टर रमेश पाटेलनि कनसेप्ट बे डक्टर रमेश पाटेला जाबाय हैदराबादनि बे डक्टरा एल'पेथिक एमडी गोल्ड मेडेलिस्ट बे आयुर्वेदिक हस्पिटाला खुलिबाय 2008आव महाराष्ट्र साताराव बेनाव अफिस दङ हस्पिटाल दङ बेजिं आं लोगो जाबाय आं डक्टर नङा फार्स्ट टाइम आंना 14 बोसोर एक्सपिरियेन्स दङ बे कम्पानियाव सारनि गेजेराव सार्जिं एसे ट्रेनिं लानाय बेबादि बे जायगायाव आरोखि सफैबाय आं ओमफ्राय हामनाया मेरला मानसि हामगासिनो दं आं रिपर्टबो देखायदों बा मानसिखौबो देखायदों एसके बर' ब्लकआव बे एसके बर' ब्लकआ हगारबाय थायो आंना चेनेल गैया गल्ड ब्लाडाराव स्टन दङबा बेबो हामबाय किडनि स्टना हामबाय पेरालाइस हिसाब सारा हामबाय आंनाव गथ' मोननाया गथ' मोनबाय मेरला मानसिनि गथ' मोनबाय खिन्थु हरनो हाया राजि मोनो तथापि मोनथाम मोनब्रै माबा भिडिअ हरबाय आं जिथुनाखि जोंनि बर'फोरा गोबांथार फाइल्स बेराम जायो जायखौ बुङो खिलामा गनाय नङा होमबा बेफोर बेमारा मोजां जाना फैयोना मोजां जायो एसे गोबाव मुलि जानांगौ मुलिनि कर्सआबो बेबादि एसे कस्टलि जायो बेनि कारना बे मुलिया कमप्लिटलि अर्गेनिक इन्डियान ब्रेन्ड मेनुफेक्चारिंआ गासिबो बे डक्टरनि लेबरेटरिबो दं बेना मेनुफेक्चारिं बेना हस्पिटाल मोनथाम दं मोननै एल'पेथि मोनसे आयुर्वेदिक बे आयुर्वेदिक हस्पिटाला हल धन्वन्तरि हस्पिटाल महाराष्ट्र साताराव पाइल्स बेमारा बिराद गाज्रि बेमार बे बेमारा हामो खिन्थु सोरनिबा मास मोनथाम मोनब्रै सोरबा मास मोननै खुनु थिग गैया आरोखि हामनाया हामो खिन्थु समय लायो आरोखि एसे हागासिनो दं आरो आंनाव मेरला भिडिअ दङ खालि बर'नि नङा बर' एसे बांसिन दं आंनाव खिन्थु कारन चेनेला बर' हारसाथ' बर' बारा बुजिया तथापि हारसाबो भिडिअ हगारबाय आं आदिबासिनि भिडिअ हगारबाय नेपालि भिडिअ दङ बेखौबो हगारबाय माने पेसेन्ट नेपालि आदिबासि बाङालफोर दं माने आंनि मुस्लिम जातिनि मानसिबो दङ बाङालिबो दङ ओरैनो हामनायाथ' जेनेबा नोंथाङा जिबायदि कर्स हरो बेफोरबायदि कर्सखौ कमप्लिटलि खालामोबा टटेलि 100% हामनायनि खोथा दं माने मानिनांगौ नियमफोरखौ माखासे नियमफोरखौ मानिनांगौ मोनजायै बेसादफोरखौ दोनथारनांगोन नङा होमबा नियमफोरखौ मानिबा माने 100% मोनो खिन्थु 100आव आं 90-95% बुङो माने माखासेयाथ' इसोरनिबो दङ ना आंथ' डक्टरबो नङा इसोरबो नङा ना जेरै डक्टरफोराव थांबाबो अपारेसन खालामोबाबोथ' जोंहा
गोबांथार साननो गोनां दं नङा होमबा गासिबो इसोरजों थाफानो गोनां जागोन बे मोनफ्रोमबो बिथिङावनो आदसा थेंक इउ स' माच नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय दा जोङो मुलिखौ लाया नङा लाबाय नै गासिबो माने 1 मासनि थाखाय फुल कर्स लाबाय दा लोगोसे नायनोसै बेजों माबायदि रिजाल्ट फैयो 29%आनो जाना दंहैयो आंनि टिउमारआ दा बिनिफ्राय 1 मासनि उनाव खनसे सन'ग्राफि खालामनानै नायसै बिनि उनाव माबायदि खमायबोयो बेसेबांसिम पइन्ट खमायो नोंथांमोना फिन आरो भिडिअखौ नुनो मोनगोन आरो आं बेयाव फैबावब्लाबो नोंथांमोना निश्चय नुफिनबावनो मोनगोन स' थेंक इउ स' माच उननि फारसे लोगो मोनलायसिगोन गोजोननाय मोनदों थांनाय 2 तारिख एप्रिलाव अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ जों जोनोम होदोंमोन बेयाव जोङो सेन्ट्रेल कमिटिखौ जों दानानै लादों फुल प्लेजेड नङा आफादगिरि गाहाय नेहाथारि बिनिफ्राय स्पक्स पार्सन बाखि एक्जिकिउटिभ मेम्बार महरै जोङो सेन्ट्रेल कमिटिखौ जों दानानै लादोंमोन आरो बिदिनो जोङो पार्टिनि मोनसे थांखि बायदियै जिल्लाफोरखौ जों दानो थांखि लादों थ' बेबायदिहाय उदालगुरि जिल्लायाव जोङो जिल्लाखौ दाग्राखै हरसिंगा ब्लकखौ जों दाबाय आरो दिनै गिबि खेब भैरबकुन्द ब्लकआव जोङो सपनगाव प्राइमारिखौ दादों थारैनो जोंनि जि इस्सा जों जिबायदियै खावलायदोंमोन बेबायदियै जोंनि खावलायनाया जाफुंजोबदों जोङो रायजोखौ लिङाखै प्राइमारि दानो थाखाय जोङो 50ता जों लाइजाम होनायनि गेजेरजों जोङो दिनैनि बे प्राइमारिखौ दाफुंनो नागिरदोंमन आरो थारैनो 50 जननि बारा व्यक्तिफ्रा नैबे जोंनि बे प्राइमारि दानाय हाबाफारियाव जोंजों लोगोसे बाहागो लाबाय आरो बेखौ नुनानै जोङो थारैनो गोजोननाय मोनदों जे अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्ड APB खौ जोंनि रायजो राजाफोरा अनसायनानै लादों आरो मोनसे बिसासखौ जोंनि सिगाङाव दिन्थिदों जे बे पार्टिनि गेजेरजों जे सुख'हायै मोनसे जेंनाफोर दङ जोंनि गेजेराव राजखान्थियारि जेंना NDFB नि जेंनाफोर दङ जोंनि इयुथ्सफोरनि जेंनाफोर दङ जोंनि हा हुनि जेंनाफोर दङ गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि जे जेंनाफोर दङ बियो थारैनो नैबे अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डनि गेजेरजों माने सुस्राजायै मोनसे जेंनाफोरा सुस्राजागोन होननानै रायजोआ फोथायनाय लाखिनानै जोंनि खावलायनाय बायदि फैदों आरो खामानि मावनो जोंजों लोगोसे हेफाजाब होफैदों आरो बिबानफोरखौ लादों थ' बेखौ दिनै जों नुनानै गोसो गोरबोनिफ्राय जों थारैनो रंजादों आरो फैबाय थानाय समाव जोङो मानसिनि मोजां खामानि मावनो थाखाय जों जिहेतु ओंखारदों बियो जोङो साक्सेस जागोन होननानै जोङो बुंनो हायो बे टटेलि नंखाय जोंहा थांखि दङ जोंहा सिमांफोर दङ जायनि थाखाय दिनै जोङो अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ जों जोनोम होदों दिनै एक्स NDFB हिसाबै बा NDFB हिसाबै जों जि माने जारिमिन सोरजिबोदों बे जारिमिनखौ दिनै जोंहा नायफाफिननांगौनि बिबानफोर दङ मानसिनि मोजां खामानि मावनो जोंहा सिमां दङ आरो बेबायदि सिमांफोरा थानायखायनो अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआ दिनै जोनोम मोनदों सोरबाया जुदि जोंखौ जेबो थांखि गैया जेबो सिमां गैया होननानै जुदि बुंदोंबा बै बेक्तिया जोंदो बेसेबांखिनि क्ल'ज जाय बेक्तिया दिनै बे बाथ्राफोरखौ बुंदों बिथांमोना जोंदों सिथाबाखैबो जोंदों जिरायाखै बिथांमोना बेवहाय बिथांमोना जोंनि सिमांफोरखौ मिथिनाय नङा बरन्स दिनै जों बेखौ नुदों जायफोरा जोंखौ सिमां गैया जेबो मावहैनो हानाय नङा होननानै बुंदों बिथांमोना बैबायदि बेक्तिफोरा जोंखौ गिनानैसो बुंनो गोनां जादों दिनैनि तारिखाव मानोना दिनै जोंहा इसु दङ जोंनि इसुआ दिनै इमसनेल मोनसे इसु जातिनि थाखाय नांनानै फैनाय हाग्रा बंग्रा थानाय बेक्तिफोरा दिनै माबायदि रायजो जाहैफिननांदों गामियाव थांनानै बेखौ दिनै बयबो नुदों आरो बयनिख्रुइबो देरसिन मोनसे इमसनेल इसुआ जाहैबाय रायजो राजाया मोननो लुबैनाय जि मोनसे माने इसु बे जाहैबाय रन्जन दैमारि सारा दिनैसिमबो जेलाव दङ NDFB नि 64 जन दिनैसिमबो जेलाव दङ बियो दिनै उद्धारनि लामायाव गैया बियो दिनै जेलनिफ्राय उदां जानो हायाखै दिनै नैबेफोरनि आसानि बेलायाव अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ गोसो सिंनिफ्राय फोथायनो हादों आरो जोंखौ फोथायनानैनो दिनै जोंनि फारसे रायजो राजाफोरा आवगायबोगोनखौ नुनानैनो बै बेक्तिफोरा बिथांमोना जेबो सिमां गैया सोरनिबा सापर्टआवसो बिसोरो पार्टि दादों होननानै बुंनो बाध्यसो जादों बिथांमोना खोथाया बेबायदिनो जोंनि गेजेराव गोहोगोरा स्ट्रं पलिटिकेल पार्टिफोर थायोब्लाबो गोसोआ जुदि गैयाब्ला बेयो जेबो जाया मैदेर नुनायाव मैदेरा जुदि दंफां खुन्दाखौ बाननो गोसो गैयाब्ला बियो फिसाबाबो बाननाय नङा गोसोदोंसो खोथा जोंनि गेजेराव स्ट्रं पार्टि थाबालाय मा जानो दिनै जोंनि समायसाखौ मावनो गोसो गैयाब्ला स्ट्रंब्लाबो दिनै बियो जेबो खामानियाव फैनाय नङा बेखौनोथ' बुंदों नोंथाङा दाबावै सोंबाय गोबां गोहोगोरा पार्टिफोर दिनै जोंनि गेजेराव दङ मानो दिनै समस्या समाधान जायाखै होननानै बुंदों आं बेवहायनो बुंदों गोहोगोरा जाब्लाबो दिनै गोसोआ जुदि गैयाब्ला बेयाव जेबो जाफुङा दिनै गोहोआ थाब्लालाय मा जानो गोसोआ सिगां थानांगोन गोसोआ जुदि थायोब्ला गोहो गैयाब्लाबो मालाबा नङा मालाबा जाफुंहैनायनि लामायाव थायो दा बेवहायनो दिनै जों बुंगोन जोंखौ सोरबाया सान्ति फैबाय जोंनि गेजेराव जौगानाय फैबाय होननानै बुंब्लाबो दिनै मोगथाङा दिनै माजों खारबाय थादों बेखौ दिनै बयबो नुनानै दङ बेवहाय सोरबाया बुंनानै सैथोखौ मालाबाबो नंखाय खालामनो हाया जोङो रायजो राजानि गेजेराव बांसिन अनसायजानाय मोनसे पलिटिकेल पार्टि जानो थांबाय थादों खोब गुसुं समनि गेजेरावनो खारन जोंनि जि थांखि बिथांखि जों मानसि सिबिनो थाखाय ओंखारबोदों आरो जोंनि सिमांफोरखौ नुनानै जायफोरा जोंजों जिरायदों जायफोरा जोंनि थांखिफोरखौ मोनथिदों बिथांमोना थारैनो जोंखौ बाख्नायदों आरो जोंजों लोगोसे खामानि मावनो ओंखारबोदों बेवहाय जों बुंनो हायो जोंखौ
समजों लोगोसे माने खोब गुसुं समनि गेजेरावनो बे बिटिसि हालामनि मोनफ्रोमबो रायजो राजाफोरा गोसो गोरबोजों बजबनानै लागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ थारैनो दिनै जोंनि जि थांखि जोङो सैथोथिखौ सिगाङाव दोननानै मानसिनि मोजां खामानि मावनो जोङो थांखि खालामदों बेयावखायनो दिनै जोङो बुंलायनो गोनां जायाखै गोबां जों गाब्रायनो गोनां जायाखै जेब्ला जों सासे मानसिखौ न'आव थांनानै रिकुवेस्ट खालामहैदों बैबायदि व्यक्तिफोरा जोंखौ ना होननानै बुङाखै खारन जोंनि जि थांखिफोर गासैबो मोगथांजों सोमोन्दो गोनां आरो गासैबो नंखाय नङा गासैबो दिनै सैथोथि दङ बेवहायनो जोंखौ फोथायनानै जोंजों लोगोसे खामानि मावनो रायजो राजाफोरा ओंखारबोगासिनो दङ दिनै बेखौनोथ' जोङो जि राजनिति खालामनो नागिरदों मानसिनि राजखान्थि होननानै बुंनो बेयाव हारिनि खोथा गैया जोङो मानसिनि मोजांनि थाखाय खामानि मावनो नागिरदों माने गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनि थाखायबो जों खामानि मावनो नागिरदों बेयावनो जोंखौ अनसायदों दिनै नंगौ एनडिएफबिआ बर' जाथिनि थाखाय खालामदोंमोन खिन्थु पलिटिकेल पार्टि जों जेब्ला दाबाय बेयाव दिनै जोङो जाथि मोनसेनिल' खामानि मावा आरो बिटिसि होननानै बुङोब्ला 26टा जाति जनगोष्ठीखौ लाफानानै जोङो बेयाव रायजो जागासिनो दङ आरो बे रायजो जानाय मोनफ्रोमबो जाथि मोनफ्रोमबो हारि माहारिनि जेंना जेंसिफोरखौ लानानैनो नैबे अल्टारनेटिभ पार्टिया जोनोम मोनदों सुस्रांनो थाखाय बेवहाय गुबुन गुबुन हारिया जोंखौ हहाय खालामनाय नङा बा सापर्ट खालामनाय नङा होननानै जाय व्यक्तिफोरा बुंदों बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा बुंनो गोनां जेबो गैया समजों लोगोसे गासैखौ नुलांगोन सोर जोंखौ सापर्ट खालामो सोर जोंखौ सापर्ट खालामा बेखौ दिनै समजों लोगोसेसो नुगोन मानोना दिनै जोङो मावनायाव 1%बो खम खालामाखै 100% जोङो गोसो होनानै खामानिखौ मावबाय थादों बेवहाय जोंहा फोथायनाय दङ गुबुन गुबुन हारिसानि सुबुंफोराबो जोंखौ हेफाजाब होनो आवगायबोगोन आरो दिनैनि बे सपनगाव प्राइमारियावबो दिनै जों बर'ल' बिबान लायाखै बेयाव आदिबासि जाथिनिफ्रायबो दिनै बिबान लानानै आवगायबोदों बेफोर दिनै बिदिन्थि बेफोरनि गेजेरजोंनो जोङो माने फोरमान होनो हायो जे जोंनि बे पलिटिकेल पार्टियाव गुबुन गुबुन हारिसानि भटफोराबो गोग्लैगोन आरो जोंखौ अनसायगोन मानोना जोङो मानसिनि मोजां खामानिखौ मावनो सैथोखौ लानानै आवगायदों